मन्दिराव थांनो नागिरदों दायो जोङो। गामिनि मन्दिरावहाय फुंनि फागोआवहाय मुवा बेसादफोरखौ होनानै दोनना फैबाय, बुट थालिर गाजिफोरखौ। ओमफ्राय दायो खुलुमनो थाखाय थांनोसै। बेनि उनाव गामिनि थानसालिनिफ्राय खुलुमना फैनानै आरो बिहावसो लाहानि थानसालियाव थांलायगोन, माने बिहावसोनि गामियाव। थ' बेसानि गामियाव थांगोन। थ' मोननै मोननै माने एक गुलि दुइ सिखार, बिथिं थांलाय बिथिं फैलाय जागोन दिनै फुरा, थांलाय फैलाय थांलाय फैलाय। थ' न'खरनि खामानिफोरखौबो मावबाय। फुङाव न'आवहाय बिमा बिफाखौ खुलुमबाय, बिमा बिफा माने आइ आफाखौ खुलुमबाय। बेनि उनाव न' खाथि खाला थानाय आयं, मादै, आदै, आबै गासैखौबो खुलुमबाय। बेनि उनाव दायो आरो गामिनि थानसालियाव थांनोसै। थांनानै बावथाय हैदोंमोन, बावथाय होनानै ओमफ्राय दहाय फुङावनो होना फैबाय। ओमफ्राय दायो थानसालिनिफ्राय खुलुमनानै फैनोसै आरो गेदेर गोलावफोरखौ एसे खुलुमना फैनि, माने दौरि आसारि गोथारैफोरखौ। बेनि उनाव बिहावसो लाहानि गामियाव थांनोसै, बिथांमोननि थानसालियाव थांनानै खुलुमहैनोसै। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो कमेन्ट खालाम, नोंथांमोना खुलुमदोंना खुलुमाखै, सोर सोरखौ खुलुमखो कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना। जोंनि गामिनि थानसालि नोंथांमोना नुनो मोनदों, लामानिफ्रायनो फुरा गारि दङ। फुरा गामिनि गासैबो दिनै थानसालियाव फैदोङो आरो जोंबो फैदों बे समावहाय। नै नोंथांमोना नुनो मोनदों फुरा मानसि। मतलु हे। गामिनि थानसालियाव बोर बिनाय आरो होनाय सोलिगासिनो दङ। बेथिंबो आफा बाथौनि गुदियाव आन्थु खेरायनानै खुलुमदों गामिनि गासैबो। जायो दे, थुबबोलाबासै थुबा दैनो बावनायाव हरखाबायना। बेथिंबो खुलुमदों। अ बिथाङा नावथाया गोदान साकरि मोनदों। बिथाङा माखालि माने बावहरबाय, माखालि माने मैया। मोजां खबरा दे। बेथिंगालाय थानसालियाव आर'ज सुंग्रिबाय, सुंग्रिगासिनो दङ। क्लाबनि सेंग्राफ्राबो गासैबो फैदों, थानसालियाव सुंग्रिगासिनो दङ। गामिनि थानसालियाव खुलुमनानै फैबाय। गामिनि थानसालियाव खुलुमखांनानै दायो जोङो बिहावसो लाहानि गामियाव थांनोसै, बिथांमोननि गामियाव थांनानै खुलुमहैनोसै। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। जोंनि खुलुमनायनि भिडिअ फुटेज लानो हायासै आङो, अब्लाबो बेलेगफोरा खुलुमनायखौ नोंथांमोननो आङो एसे दिन्थिनो नाजागोन। जों खुलुमनायखौ गुबुननो केमेरा लांनो हानाय जायासैथ', बेखायनो माने एसे जोंनिखौ दिन्थिनो हानाय नंला। थ' नोंथांमोना गुबुनना खुलुमनायखौ दिन्थिगोन आं नोंथांमोननो, आरो जोंनि गामिनि थानसालियावहाय माबायदि मानसि जादों नोंथांमोननो आङो दिन्थिबाय। थ' नोंथांमोना निस्सय नुबाय जानो हागौ। दायो जोङो बेलाय बेसानि न'आव थांनोसै। थ' दायो थांगासिनो दङ आरोना। बेनोथ'लै हागौमोन। खुलुमबायदो फैदों नायनायगासे बास खुलुमना गरम जाजोब्बाय। बिथिंगालै आइजो माइनाव बिथांमोनखौ खुलुमखांबाय, खुलुमनाय बोर होनाय बिनाय सोलिगासिनो दङ। जोंबो खुलुमनोसै। खुलुमबाय, खुलुमखांनानै एकदम रेब ग्रेब गरम मोनजोब्बाय। थ' खुलुमनाय भिडिअखौ लानो हायासै, मानोना गुबुना मबाइल हमग्रा गैया जाहैबाय। आं खुलुमनायाव बेस्थ'। थ' खुलुमनानै गोलोमखावजोब्बाय, नै फुरा सोलिगासिनो दं। आरो बिदिनो जाहाथे बैसागु बिदिनो फैबाय थानाय बिदिनो फैगोन आरो बे बिदिनो आफा इसोर मोजां जाहाथे मोजां আমার টাইম গিয়া আসবো না 15 হক 20 করবো না কোন গ্যারান্টি। मान बिदि लोंनाङा, लोंबाबो खिरि बुनो थाखायबानो जाबाय दे। आलासि जानो थाङो बे दैमा ओरैहाय बारनो आंलाय बेगा दैमायाव सायखं दंमोन गावजों गाव नांलायना बोखारलायबाय आंसो लाजिखांबायलै। थ' बिहावमोननि गामिनिफ्राय खुलुमनानै दायो जोङो फैबाय नै बिथिं नायलै एसे माथो माथो नै। थ' लोगोफोर जोङो बिहाव लाहानिफ्राय खुलुमनानै बिहावमोननि गामियाव थानसालियाव आरो बिहावमोनखौ खुलुमनानै जोङो दायो न'आव थांगासिनो दङ। न'आवबो जोङो गामिनि रायजो राजा बिथांमोना फैगोन आरो बिथांमोनखौबो जोङो खुलुमनाय बोर होनाय बा बोर लानाय बिदि दङ। थ' बेखायनो जोङो बिहाव लाहानाव बारा सम थाबाय थायासै, दायो जोङो थांगासिनो दङ। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, भिडिअ जोबाखैनो आरो भिडिअखौ लाइक खालामना हो दानो।